बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिआ डक्टर भुपेन हाजरिका मेम'रियेल कालचारेल अडिट'रियाम लुफुंनो थाखाय आरो क'क्राझारनि हल्टुगावआव हेन्डलुम आरो टेक्सटाइल प्रडाक्टनि थाखाय प्रडाक्शन आरो मार्केटिं सेन्टार लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिथां हाग्रामा महिलारि सरकारा फैनाय समनिफ्रायनो थाद'नाय गैयाजासे गोबां जायगायाव अन्थाइ खाम्फा गायसनदों। सानसेयावनो मोननै मावथांखि लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननायखौ नुनो मोन्दों। बिथाङा दतमायाव 15 कौटिनि फुटबल स्टेडियाम आरो केडिएचएआव 20 कौटिनि फुटबल स्टेडियाम लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। बेजों लोगोसे काजोलगावआव प्रेमसिं ब्रह्म, उदालगुरियाव जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म गोसोखांथिजों लोगोसे बिटिसिनि मोनब्रै जिल्लायाव 120 कौटि रांनि अडिट'रियाम बानायनो थाखाय आखायाव लादों हाग्रामा महिलारि सारा। नैथि खौरांआव दं। बिटिसिनि गासै स्कुलफोरखौ सरकारि बानायनो थाखाय रबिराम नार्जारिया दिनै मोनसे गेदेर बिबुंथि होदों। बिथाङा बुंदों दि बिटिसि ओनसोलाव थानाय गासै स्कुल जेरै एमपि, एमइ, हाइ स्कुल गासैबो स्कुलफोरखौ सरकारि खालामनो थाखाय आसामनि गभर्नरसिम लाइजाम दैथायहरनाय जादों। जाय लाइजामखौ आसाम बिथाङा फोरमायदों दि गोबाव गोब्राब नाजानायनि उनाव सिगांनि सरकार आरो दानि सरकार गोबां नाजाबोनायनि उनाव दिनै मोगथां महराव मोनबाय। जोंनि बिटिसिआव थानाय जायफोर स्कुलफोरा सरकारि बानाय जायाखै बेफोरखौ सरकारि बानायनांगौआ दिनै मोगथां महराव मोनबाय होननानै बिथाङा बे खौरां मेलनि गेजेरजों फोसावदों। बलिउडनि मुंदांखा फेस्ला दिन्थिगिरि राजपाल यादवआ दिनै जेलाव जोबनानै दं। बिथांनि बुंनाय बायदिब्ला बिथांनि चेकआ बाउन्स जानायनि थाखाय जेलाव थानो गोनां जादों। बिथांनि बायदिब्ला बिथांनि एकाउन्टाव थाइसेबो रां गैया गावखौ बासायनो थाखाय। बेनि थाखायनो बिथाङा दिनै जेलाव थानांगौ गोनां जादों। बिपिएफनि सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिआव दुङाव थासारि। बे बाथ्राखौ सोर होनखो? बे बाथ्राखौ इउपिपिएलनि दैदेनगिरि राकेश ब्रह्म बिथाङा बुंदों दि बिटिसिआव बिपिएफनि सरकार फैनाय लोगो लोगो मुवा बेसादनि दामआ बांदों होननानै। बिथाङा बुंनाय बायदिब्ला बिटिसि सरकारा बायह्रानिफ्राय फैनाय मुवा बेसादफोरखौ 20-30 रोजा टल टेक्स चार्ज लायो जायनि थाखाय बिटिसि सरकाराव मुवा बेसादनि बेसेना बारा जायो। बिथाङा मोनसे सोमोनांथाव बाथ्रा बुंदों दि हाग्रामा महिलारिनि सरकारा धोरोम सोंनानै अमा बेदर जाहोयो। रायजोफोरा भिडिअखौ मोजां मोनबा साबस्क्राइब खालामदो आरो मोजां मोनाखैबा कमेन्ट हरदो आरो जाय गोदान साबस्क्राइब खालामना लादो शेयार खालामदो रायजोफोरा। दिनै भिडिअ एसेनोसै। गाबोन मोनसे गोदान भिडिअजों फैबावगोन जों।